मानोना गोसो थोलायनाया मोनसे दैबानाफोर बादि। नों बेखौ बेसेबां फोथायो, बेखौ मोननानै बेसेबां खुसि। खेनफ्रामबो मोजां मोनो होननानै बुङोब्ला एसे गोबाव रायज्लायब्लानो जि बेखौ मोजां मोननाय होना। मालायखौ नुनानै नाजानाङा, नों जायखौ नागिरना मोनाखै बेफोरबादि। गावनि गोसोजों हारसिङै जेब्ला नों गावनि आंगोखौ नागिरनानै मोनगोन। जिउ मोननैजों मोनसे जानाया बेयो जोबोद गोब्राब, मानोना थैस' थांस'सिम संसारखौ दालांनांगौ। एथ' गोरा रोखोमनि रां बुरजाजों बान्था बायनानै होनानै जेबो मुलाम्फा गैया, मानोना बेनो सम हो, बेजों रायज्लाय। जेब्ला हास्लाबा बेखौ एसे सहाय खालाम, अब्लासो अनलायनाया गोबांनिफ्राय गोबां जालांनो हमगोन। गोसो थोलायनाया गोजाननिफ्राय भाइरासफोर बादि, जेब्ला खाथियाव थांगोन अब्लासो गोसो थोलायनायखौ बुजिगोन।